केरियारखौनो दस्रा बानायना होगौमोन आनैया लोमजादोंहाय दहायनो मोदोमखौ बोरैबा मोनदों होनदों बारा जादों एसे बारा बायदियानो खोरोमदावआ मुलि लानो थांदों नायहैयाखैनो लोमजानाया बारा जाबा जालायखासिगोनहाय जोंहा खामानिया खामानिखौसो नांजादों नोंहा लोमजानाया मा जादों आरो बारा मोनदों हामे एसे बारा मोनदों खोरोमदावआ सफैयाखै ओंहो बैलायथो सफैबाय ए सफैबाय औ हट मुलिया दौनोसां बेखौ दौनो थिनदों दसे उनाव बेखौ दौनो थिनदों आनै एसे जखां दे एसे जखां मुलि जा दसे स्रिनो उन्दुहाबदो दे उन्दुदो दे दसे स्रि उन्दुहाबदो दे आनै दे उन्दुदो हामगोन दा हरफ्राव बारा जायोबा बुं दे जागोन दे ओं बोरैबा बारा जायोब्ला खोन्था जागोन दे दसे उन्दुहाबदो आयै दरमास दिन इलेक्सनफ्राबो फैला नालायब्रा मानोसै इलेक्सनखौलाय माइरं बायजानि राङा गैया भटआ दं नोंहा इलेक्सन फैब्ला रां मोननोसै आरो नोङो दालाय बेफोर दालाजों जाना गैयाथाय माजोंसो दंबादि मोनदोंलाय साख्रि गैया बाख्रि गैयालाय दालाय नों नांफानानै देरहाहरनाय मिनिस्टारफोरनाव बिना लायब्ला मा जायो देरहाखांब्ला बेफोर लोगआ रावखौबो सिनायालै आरो जों मालाय बेफोर लोगनाव मा मैबाय थानो मोना गारालाय जोंबोथ' समाजनि फिसा फिसौ लिडारथ'ब्रा लिडार आरो नोङो फा माबादिथो मोनदोंलाय माथो मानसिफ्रा नोंखौ दालालि देवानिसो बुङोलाय बे सैमाफ्रा आं नङाबानो जाया हे आफा इसोर नों आंनो साख्रि मोनसे होनो हायोब्ला आं नोंनो बोरमा मासे होथारगोन कि होथारगोन हे आफा इसोर इलेक्सन फैब्लानो बै साला मन्त्रि एमएलएफ्रा बे लावदुम बेरग'नि आथिंखौ हमाब्लानो गवा बे बाराव फुरा बोसोरबानि खरसखौ बहननासो गारगोन बे लावदुम बेरग'आ खुगायावल' नोंनिया खामानियाव लाथिख' जलंगा बुङै लेक्सारल' नोंनिया बे बाराव नायबाय थालाय फावगारि थेर'गारि बोसोरबानि माल मस्लाखौ लासे लानानै नोंनि खोमा गन्थं गोदनाखौ जोंफबहोनो हायाबा बे लावदुम बेरग'आ हौवानि जात नङा हायाब्ला दख'ना गाननांगोन नोङो मिथिखा आदा इसोर न'आव दंना दङ फंबाय दङ फै फै जिराय फै जिराय जागोन बाजै जागोन इसोर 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 आंखौबो इसोर होनबाय नामासै नङालै बाजै माने गोदोनिफ्रायनो बे अबं इसोर बे आदा इसोर आरो सोरखौबा सोरखौबि गिदिर गोलावफोरखौ इसोर इसोर गाबज्रि गाबज्रि गाहाम लान्था जालांबाय दा गाबज्रियाबानो गोजोननाय मोनलिया इसोर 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 गाज्रि नामखौ लाबाय थास्लायस्लाय बे इसोरनि नामखौ लानाया मालाय माथो गाज्रिनो ना नङा नारला भाइ नंगौलै आदा इसोर आरो खबरफ्रालाय खबराथ' मोजांलै आदा इसोर क्लास 10आव बारग'नाय सार्टिफिकेटखौ लाबोखाबाय आङो दा नोंल' साख्रिखौ जेने थेने खालामनानै होदोलै आदा इसोर जागोनलै फंबाय जागोन नाथाय रांखौ हले गोगोमैनो नांगोनलै फंबाय हा फरायागारालाय बोरै क्लास 10आव फरायनाय सार्टिफिकेट मोनखो नोंलाय रांनि बाहादुरिलाय बाजै रां बुरजा होनो हायोब्ला IABA सार्टिफिकेट गासिखौबो मोनजोबनो हायो हिनजावफ्रा फरायमालाय बेफोरखौ मा बुजिनोब्रा
बिसोर सेसामै होसोनाय खायदाखौ जेबो उदाया नाथला भाई बे थिगथारलै आदा इसोर जोंनाबो आमोखिया एम इ स्कुल फरायनाय नाथाय आं स्कुल नुफेरिजोंनो फात्ताखौनो मोना नोंसिनि थाख्रा फाख्रि खामानिखौ मा फात्ता मोननो बिनिखायनोथ' मानसिफ्रा नोंसोरखौ देवानि दालालि बुङो आदा इसोर माब्रै जाखो बे सालाफ्रा आं नङाबानो जाया बे थिगथार बे आदा नङाबादि बै समाजा मा जागौमोनथाय इसोर इसोर बिरनानै सोरगो मोनहैगौमोन इसोर बारा जाबायना बाजैनि बुंनाया हिनजावफोरनि खुगाया बारा खालि फंबाय रां नङाब्ला बिसोरनि खुगाखौ माथुनो हाया जिखि जाया पेसानि गाबनायाव जानिन्दोबाय आं नाथला भाई दाबायथों दा मोनायाव हले संनो माइरङा गैया मिथिखा इसोर बेफोरखौ बाद होलै नाथला भाई दा नोंनिया रांनिसो बाथ्रा सार्टिफिकेटखौथ' मोनखाबाय अफिसारफ्रा माथो रांखौ गोजा मख'ग्रोथारो जागोन आदा इसोर हा फुरासेखौ फाननो रादाय खाखाबाय आं गाबोन समफोरनो गासिबो रांखौ मोनहैथारगोन नाथाय आदा इसोर मा पुलिसनि साख्रिखौ खालामनो नाजाथारदो मानोना सखिदारनि साख्रिखौ आं बारा साबजानाय मोना आदा इसोर साख्रियाथ' सुखिदारब्लाबो बे पुलिस डिपार्टमेन्टआव जागोनलै नाथला भाई थेवबोलै खोथा दङ नों पुलिसखौनो नाजाथारदोलै नांगौब्ला हानि राङा थोआब्ला आंनि हिनजावनि खोमानि सनाखौनो खावनानैब्लाबो नोंनो होफैथारगोनलै आदा इसोर हानि राङाथ' थोखानाय नङा बे रोखाखाथार नों मावल'लै आदा इसोर आं दे होमबालाय रांनिसो खोथा साख्रियालाय मासे दे होमब्ला आं थांसैलाय आदा इसोर दे इसोर 아예 맞아크 아예 모든ku bara mensindan boleh mendengar aye 모든ku 털털 가름 아랑캉 mentandang aye ang dak thalamna phine aye nangapsa nanga aye hagagaya fijagaya majing lainnya ang hamgen 지금 막 가발로 나가 아예 아빠이 능다마도 태우가 앙치중 다나고 아예 사실 뭐이부 태가라고 안 태바라 자그자 비노아우로 타바이 살샤 니의 거꾸로로 곰파스가람나 니랍샤 니를 봤사이 샵쇼 사킬라가네 자네 하겐 마네 흠바 하게야 후그야 마직 세리네 자기나 예 능력이 말이야 먹는다 총찬이 잘라 코트는 나다구나 예 나타 내가 그걸 탑내 마을에 가면 나나게다 예 샤 आंबो हगारलांनो लुगैया फिसा नोंनि खोथाखौ सानोबा आंनि बिखाया थेरेबेथे गावो फिसा नाथाय मा खालामनो संसाराव रावबो गावनि गोसो खुसियै थानो मोना नों दुखु दाखालाम फिसा नों दुखु दाखालाम दुनिया बारा जादों नामा खुरुमदाव मामाय दागा खुरुम हामगोन बियो थां डाक्टार लाना फैखां डाक्टार लायनो मावनांगौमोन हामाय आं फैयाखै खुरुमदाव थां नों लायल' आयै नों दसे थाथ' आं डाक्टार लाना फैनि फिसा नों जेबो दा सानाय आं दानो फैगोन हामै नों बारा मोजां नङासै आदा गोसोखौनो बायग्लि होनाङा हामै आदा आं आरो थांनाय नंलिया आंनि बेरामा हामनाय बेमार नङा
सिहामे बिदि दाबुं गोसोखौनो बायग्लि होनांगौ नों एसे गोख्रों खालाम गोसोखौ रथ' आं एसे बाहेरायाव थांना फैनो दे दे आनै नों बारा खोन्थादों नङासै बाराखौ बिदिनोसै आनै खोरोमदावआ बबाव थांदों डाक्टार लायनो थांदों आनै दैमु मा नोंसोर खोरोमदावखौ नाय मानोना संसाराव बेहाबो आं बादि रावबो गैया जागोन आनै आंहा बिनिल' सिन्ता आं थैबा फिसाया मा जागोन संसाराव रावबो गैया बेहा बे हारसिङै संसाराव गदाय हारसिङै आनै मावरिया जिउआ संसाराव बेसे दुखुनांथाव आंबो मिथिगौ मा पापनि थाखाय बियो आं खाफाल हावरियाजों खांजाखो आनै आं जानांगौ जाखाबाय नोंल' खाफाल हावरिया खोरोमदावखौ एसे खबर लादो आनै नों थाथ'र' दे आं आइमोनखौ लेंनानै लायनि बाजै नोंसोर आंनि फिसाखौ नायगोन ना हामे नों मा गोदाव सोराव खोथा बुंदों नों हामगोन डाक्टारा बुङो खोरोमदाव आमाय डाक्टारा फैयानो हरखाय मानो फैया बेलाय हरजोंनो माबो फैया आयै आफा डाक्टारखौ लायनो नांला आं हामखानाय नंला नोंल' मोजाङै थादो आदा नों जेने जेने बे आंनि फिसाखौ बिएखौ पास खालामहोदो धोरोम जागोन बाजै नोंसिनि आखायाव आं बे आंनि मावरिया गथ'खौ गथायनानै होलांबाय खोरोमदाव नों डाक्टारा बिथां आं रां हरनि अबाव थांदो नों फिसा आं डाक्टार लायनि आयै नों जेरावबो थांनांला फिसा बे समावनो आंखौ गारनानै थांनांला खोरोमदाव नों थां जोबानि खोथाखौ खोनासंब्ला जाया खोरोमदाव माबार थां नों थाथ' आयै नों थाथ' आनै आनै डाक्टार लायनो थांदों खोरोमदाव थांसै दिनै फुरासे हानि रां फैनो हागौ नारलानिफ्राय साख्रिखौ होनो हायाब्लासो साख्रिखौ एसपिआ जासिखाबाय सौखिदारनि पस्ट मोनसे खालि दं नै रांखौथ' बारा होखाया आं बिनो होमबालाय खोमानि सनाखौ आं बेजोंनो दाहोग्रोनोसै दे साख्रिया जायोब्ला खोमानि सनाखौबो बेजोंनो मोनगोन नंगौ
जेखौ जेरैबो साना दोनखाबाय आं Hei, बेरगौबाय दङ ना? ए दङ आदा दङ फै फै हाबबो फै जिराय फै फै आदा फै फै जिराय Jangan फै deh, जिराय jangan. जिराय Jangan. ए फगले गय थां गय गय हाब मा मोनजाबावलै आदा मा माथो नांगौ? मा खालामदोंमोन नोंलाय? ए जों ओरैनो रायलायना दंमोनलै आदा ए खोथाखौ आं गिदिरखौनो लाना फैदोंलै बेरगौ गोबास' हालाय गिदिर नामा आदा नों गोबासो हायै मा गिदिर खोथा दं थेवबोलै आदा गया जादो बेवाइफोर जागोन दे सिगारेटखौ बायनो हायालै आदा बिरिखौनो हा सोलियालै फंबाय नंगौ नामा दे आदा बुंदो बेसे गिदिर खोथा खोनासंदिनि खोथाया बेनो आं बे बाराव MLA दारायनो सानदों जोबोद गोजोनथाव खोथालै आदा देरहाथारबाथ' आं मन्थ्रि जाखागोन मानोना गाहाय लिडारफ्रा आंजों लोगो जोबथार होमब्ला नोंखौ मा खालामगोन बुंलाय उननि बाथ्राया उनावलै आदा आरो आं जायखौ मदद होगोन बेथ' देरहाखाथारगोन खालि रांनिल' बाथ्रालै आदा रांनि थाखाय नों जेबो जिंगा दासि आंथ' जिंगा सिखाया सोरबाफोर हेंथा थानायफोरखौ थोंजों खालामनो थाखाय जेसेबां रां नांगौ आं दंसै आरो नोंनि बान्थायाथ' एक्सट्रा आंथ' साख्रिनि थाखाय हा हु फानजोबथारबाय दा नोंल' अननानै आंनो साख्रि मोनसे होथारदो आं नोंनो बोरमा मासे होथारगोन हे आफा इसोर साला दाबादियाव पुलिस साख्रिखौ मोनब्ला आंजों सोर हाबावब्रा मा जाखोसै बेलाय आइदै सोरबासो नुबाय नामाब्रा नाथाय नों आंखौ थगायनो मोननाय नङा थगायनाया आंजों बारा गैखाया आं जायनो खोथा होयो आं बेजोंनो थायो नाथाय इलेक्सन समाव बै सोरबाफोर फैयोब्ला आं बिसोरजों लोगो जानायखौ नों बेरेखा साननो नाङालै आदा मानोना आं सायाव बिसोरजों लोगो जाफ्लाबाबो सिङाव नाथाय नोंजोंनो गोसो मोदोम गासैबो थाफाजोबगोन जागोन जेखि जाया नों देरहाबानो जाबायथ' हा माथो बिदिसो जानांगौ इलेक्सननि ट्रिक्सआ आंनाव गासैबो दंखाजोबोलै नों जेबो दागि इसोर गिदिर गोलावफोरखौसो लोगो मोनमारोलै आंबो जहाय सिङाव जायगा दंखायो दे बाजै गखाबालाय अमा जाबोखसै नोंहालाय दा बुंसै बाजै फैबाय थानायावनो फुसुनानै गोलैनाबोलै जहाय सिङाव जायगा दंखायो हाबावथ' फुग्रोथुना गोलैखोना नोंलाय जिराय जागोन दे आदा जोलावदि मालावदि सोर गिदिर गोलावखौलाय लोगो मोनफैलायखोब्रानलाय नारला दहं हाबाब आदा इसोर नोंसोरथ' जोंनि समाजनि गिदिर गोलावफ्रा मोजां ना नारला दहं मोजां आदा इसोरनि अननायाव नारला बाहाय बे बाराव आदा बुगदावा MLA सिखारोनो फा जों देरहाहरनो हागोन ना हायानो नों सोरबादिया सिखारोब्ला जों जानि खाफोर दंथारसै आदा इसोर दाल थुंग्रिनि गेजेरजों सौसिनाब्लाबो बेरा इसोर आंनिया बेबादिनोसैलै आदा इसोर नोंसोरबादि गोख्रों सापर्ट दंखायसो आंबो बोलोब जादों आच्छा नोंसोर दानिफ्रायनो मोनसे खामानि माव मा खामानि आदा नोंसोर स्टुडेन्टआव थांनानै आंनि बेफोर खोथाफोरखौ बुंहै आरो बे गनायथाराब्ला गाज्रि राहा लानाय जागोन होननानै बुं जागोन थांजागोन ना नङा नारला भाई जागोन
안다스니까 하는 거 미코. साख्रि मोननोसैखाय इंलिस सोलोंगासिनो दं बेखायनो फंफा फंनै जाब्ला मोनला इंलिस बुंबाय थायो नंगौ 이슬 बाबु बे डिपार्टमेन्टआव पुलिस डिपार्टमेन्टआव सुकिदार टुकिदार मा मोनो बायचान्स मोनाब्ला आंखौ देरहाग्रोनो हो मोननायाथ' मोनखागोन नाथाय सुकिदार मोनोब्ला पुलिस फर्सआव आपग्रेड खालामनानै होनांगोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आंखौल' देरहाहरग्रोनोसै 작은 나다 이슬 दे बिदिब्ला आं थांदोनि 내 아다이슬 너는 예쁘다기야다 जों थासान्दियाव आंबो गियाखै थादों नोंसोरो थादो बेयावबो दे थांदो दे होमबा फंबाय जोंहाबो जिरायफिनदो आं जिरायबाय थालिया आदाइस्र नों नैबे रांखौल' लाखिदो नाथाय साख्रिया थाबला थानांगोनलै आदा हाब बेसेबांथो 20,000 फुरासे हानि दामथ' जागोन आं बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंनि साख्रिखौ थिग खालामनानै होथारसिगोन जागोन दे आलाइस्र जागोन आं थांसै दे बाजै आं थांसै नुबाय सनाखौ दाहोखानोसैहाय मा नांथ'वा न' दोनना फै खोरोमदाव नों दुखु दाखालामसै जा जालांनांगौ जालांबाय बेफोरखौ नों दुखु खालामबा मोनफिननो हाया मेब्ला अबुंनि ओनसोलाव मुस्रिखौ गोबां मानसिया नुदों जानो हागौ नाथाय बिनि गिलु फालु फोजोबस्रांनाय मुस्रिखौथ' रावबो नुवाखै नाथाय आं दिनै नुदों बिनि गेलेनायखौ एफा गिलु बालु खोरोम ओंखाम जाहैनि फै आं जाया खोरोम ओंखाम जाया दै लोङा मा जानांगौ नोंलाय खोरोमदाव थ' जाहैदिनि आंबो जायाखै जाहैदिनि एफा एफा नों जाहैग्रा आं उनाव जागोन खोरोम थैनायजों फैफानो हाया थ' जाहैदिनि एफा एफा फैना आंबो जायाखै खोरोम नों बिदि जाया लोंना थाबाय थाब्ला जोंखौ बारा दुखुनाय जाया होनबा फैना थ' जाहैदिनि जाफैद' थांफैलाजोबलाय लांबाय बाबु मेब्लालाय फैगासिनो दं बाबु मेब्ला जाफैद' थांगासिनो दं जादो दे जादो नै संख्रिया जागोन खोरोम जादो दे नों बिदि दुखु खालामबाय थाब्ला जोंहाबो गोसोआ बायग्लिलाङो जादो खोरोम मा माय संसाराव जिउनि गुबै जाहोनखौ बुजिनानै जाय दुखु जारलाखौ उथ्रिनो हायो बेनो सुबुंजिखौ मोजाङै दैथायलांनो हायो खोरोम जोनोम जाब्ला मरणबो थाफैयो खोरोम बेनो अबंनि गेलेनाय जाय जेसेबां दिन आयु बे बेसेबां दिन बे संसाराव थानो मोनो आंबो थांगोन नोंबो थांनांगोन सानसे बयबो बे समायना बुहुमखौ हगारलांनांगोन बेनो गसाइनि गेलेनाय नाथाय सानसे सिगां इयुन बेल' जोंना रिजाल्टआ होबाय नै नंगौ औ नै बोरो नै गाबोन कलेजाव थांनांसिगोन जाबाय आं माथो दाबो सफैरोङासै बाबु मेब्लाया दा रिजाल्ट लानो थांनाय मानसिनो एफा थाब सफैबाय फेलसि जादों दा पासआ जाखागोन बियो रिजाल्टआ बारा मोजां जाया जानो हागौ आरो जायाबो दा होन बोलिथ' बाबु फैगौ ए बाबु रिजाल्टआ मोजाङै खोनाबायथ' आंहा फोथायनाय दं फुलसिरि मा फोथायनाय आफा नोंदि पास जागोन आंहा फोथायनाय दं फिसा आं होनदोंमोन आरो फेलबो जानो हागौ होननानै आदा रिजाल्टआ मोजां दे कंग्रेचुलेसन थेंक इउ आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन थाबाय दे खोरोमदाव नोंनो मोजां फरायदो आरो डिस्टिंसन लाखिना पास खालामदो सिबाय बिमा थैजागारबाय बेहा रावबो गैयैजों रां रुफा गैयैजों आनजादखौबा होनो हागोन ना हाया बेहा
फाननाय जाखो नों खोरोम दाउखौ नोंखौसो बुंदों दा सब समाय जों बेखौ जाहोनो हायो आरो सिगां बिमा थानायाव बिमानि फैनायजों जाफा होदोंमोन दा ओरैनो मागना जाहोनो हायो आरो बेखौ बियो आनजाद होजासिम मागना जाहै जाहोआ बे उननि बाथ्रा सिबाय बिमा थैनायानो बावाखै बेखौ जुदि बेबायदि बुङोब्ला बेनि गोसोआव मा मोननांगौ देलाय बुं मोननाय मोनै जाहा जेबो गैया आंना सिगाङावनो स्रां स्रिं जानांगौ खोथायावनो दङ मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव फुलस्रि नोंथ' एफा अन्थाइ बिखानि मानसि आं साननो हायाखैमोन आं अन्थाइ बिखानि मानसि जानायखायसो नङाबा नोंनि सम्पतिया मालाबानो माबा जासिगौमोन फुलस्रि बेफोर सम्पतिया थैब्ला थांफाया फा गुवाहाटीना शिलंआव फरायनो सानखो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव थांग्रोनोसै बाहाय जायाबा शिलंआव लाहैदिनि जेरै मोजां ओरै खालामदो दे फा माला थांनो सानखो गाबोननो थांनो सानदों दे थाब थाङाबा सिट मोननाय नङाबो बेनिखायनो गाबोन थांनो सानदां बेफोरखि खानालै ससे मोनसे दे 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 नोंनि दे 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 मा दुइ पिया मा ब्लाड नै मोनबोलायबाय आङो नंगौल' नोंलाय थगायसिनाब्रा नंगौब्रा नंगौ हो फैसा आइ नोंना माथिंलै माजों मोनाब्रा आइ दे दे हो ने मा पिया नै आरोबाव मोनबोलायबाय आइ रलाय नों मा खेबनो मोनो बे माबे बे नाय ओइ थासखौ मा खालामलै ओइ मानोरा ओइ नों सानफ्रोमबो मा थगाय बेखौ होनो जाबायलै नोंनो थुनलाय गावजों नों दिनैनिफ्राय बेफोरबायदि दा खालामसै मिथिखा मानसिया बिदि जालायलै गावजों गाव थ' थांसै थ' सानजाय मा आं कलेजखौ गारनो सानबाय कलेज गारनानै मा खालामनो सानखो खनजानो रोंबाय जेला गावनि आदारखौ नागिरनानै खनजानो सोलोंनोसै खोरोम आंहा रावबो गैया फारसेथिं थाखा फैसाबो गैया आं बादि खाफालदारफ्रा मानसिया बोरै कलेज फरायबाय थानो हानो आं मिथिगौ खोरोम आइनि खोथाफ्रा नोंखौ द्लामैनो दुखु होगोन होननानै मानसिनि गोखा गोखै खोथाफ्रा आंनि आगोल जोनोमनि मोन्थाय होननानै आं साननानै लायो दैमु नङाबाथाय आं सहायनो राहा गैया दैमु खोरोम दैमु थांसै थ' बांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांगां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव खानाय रुंबांहायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव
नोंदि आंनि गोरबोनि दाउ मैना नोंदि आंनि जिउनि आंगो सना जारौ गुस्थिया नोंनि बेसे समायना नोंनि देंखोआ बेसेदि गोसोथावना जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन जोंनि अनलायनाया बे मुलुगाव गोसारलांगोन खानाय रुंबां हायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं बारदै सिखोला जानानै आं नोंनि अखोराङाव बिरलांगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं सोमखोर जोमै जाना नोंखौ बरायगोन आं फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन फैलाव बुहुमा जों सानैजों दावगालांगोन खानाय रुंबां हायना गोनां नोंजों समायथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव बेसे मोजां बिखा फांदां नोंजों रुजुथाव गैया बे मुलुगाव फै नों आंनि खाथियाव था नों आंजों लोगोआव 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 ए माथो आदा सफैबायलाय औ बबाव जाखो गुवाहाटियाव जानाय नङा साननानै सिदा शिलंआव थांखादां जेन थेन जानायसै एडमिसनबो लाखाबोबाय आं ए होमबा एडमिसनबो लाखाबोबाय औ फाराङा थोदों एडमिसन लाखानो जेने थेने दे हामदों दे नानि दै लाबोदे दे गोबावब्ला एडमिसनखौ मोननायसो नंलामोन नंगौ औ फा क्लासा मालानिफ्राय जागोन थाबैनो जागोन होनना बुंदों ए थाब थांबानो जाबाय दे मालाथो थांनो सानदों समफोरालागै थांनोसै नामा नङा दा दैया खोरोमदाव मा आंथ' गाबोन थांसै बेसे समाव फुङाव थांसै नोंनो मोजां फरायदे हा जागोन दे थादे दे ओंखारबाय औ थादे दे थांदे आइ दे मोजां थाहैदो दे जागोन दे थांदो खोरोमदाव थादो दे दे थांदो थांदो दे आदा दे थादो बयबो बे बाराव आदा बुगदावा एमएलए दारायगोन बुगदावा एमएलए दारायगोन बेवहाय आंहा मा जानो इसोर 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 नङा माने नोंथाङा बिथांखौ इलेक्सनाव मदद होगोन ना होआ जों बेखौ मिथिनो लुबैदों इलेक्सनाथ' दानो जाया माने जाबा आरोखि माने इलेक्सना जाब्ला बुगदावा गाखोगोन आरो नोंसोर बादिनो आंबो मदद होनांगौ औ माने
होयोबा मोजां जायो आरोखि इसोर आरो होआब्ला होआब्लाथ' गाज्रि जानो हागौ नङा होनबा आदा इसोर माने खोथाया बिदि नंद्राया जों खौसेयै बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ सानदों आरोखि नोंसोर जुदि बुगदावनि दालालि जाना फैदोंब्ला होमब्ला खोथाया मोजां जायाखै इसोर आरो जुदि बिदि नङा होमब्ला बुगदावखौ मदद होनांगौ होननानै आंनि खाथियाव दाफै खोथाया इयुनाव गायजागोन बिदि सिगांनि खोथा आंनि खाथियाव दाफै नाब्ला मा खालाम जाखो आदायसो मा खालामनाय जाखो मा मोजां मालाबाबो मालायनि दालालि जानाय आंनि खाथियाव दाफै खोथायाथ' बिदि नंद्रायालै नोंथां खोथाखौ बुजिनो हाबाखै गैला आरो जुदि मोजां खोथा दंब्ला रायलाय बुगदावनि दालालि जाना फैमारदोंब्ला दानि बेनिफ्राय ओंखारलां नोंथाङा जुदि दालालि सानथारबायब्ला जोंहा बुंनांगौ आरो जेबो गैला नाब्ला थुदो फै दालालि खालामनो फैदों बहाय खोरोमदाव नों आंखौ गारनानै जेरावबो थांनो मोननाय नङा दैमु नोंखौ गारनानै आंबो जेरावबो थांनो गोसो गैया नाथाय समाखि जोंखौ अराय बेबादि थानो होगोन मानो होआ जानो खोरोम समायनायनि मेगन गोसा दैमु बे आंखौ सासे नङा सानै बिमानिफ्राय आनज्राय होबाय नोंनिफ्रायबो जे आनज्राय होआलासिनो थागोन बेखौ सोर बुंनो हानो नों आंनिफ्राय आनज्रायलांनांगौ जायोब्ला हयथ' आंनि बे जिउआबो अराय समनि थाखाय आनज्रायलांनो हागौ खोरोम दैमु नों आं दि नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो दैमु हा नोंना रिजाल्टआ मा जाखो गावराव गैया खांग्रांबाय मालाय मेब्लाया पास जाना शिलं सहैबाय मालाय फरायनाया मोजांखा नालाय पास जाबाय हा दालाय होफिननो सानदों ना माथो सानदों मा सानदों जेबो सानाखै माथाया गैया पास जानो आरो माबा मोनसे साननायखौबो मिथिया जाम्बा नालाय इसिबां जाम्बा फै मानो एफा दाउन होग्रा मानसिखौलाय दाउन होजानाय मानसियानो बियो फैसा बुथुम आनजादाव नामावल' ज' जों थांगोन बर्डआव माबायदि रिजाल्ट गाज्रि जायो नायनि एकेबारे अके मिथिबाय जाम्बा भेरि इजि प्रसेस माय डियार फ्रेन्ड जागोन नोंसोर जुदि मदद खालामोब्ला आच्छा मोनसे गोदान खोथा मा खोथा ओइबार इलेक्सनाव आं गाखोगोन नों मदद खालामगोन ना खालामा आरे नों गाखोनाय आं गाखोनाय एखेयानो खोथा जेबो फाराग गैया नाथाय मोनसे खोथा देरहालांनायनि उनाव मिथिबायथ' नोंसोर देरहाहरनो हागोनथ' मानो हाया जानो हाथारगोन आरे मिनिस्टार खालामथारगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा होमबाथ' गाव फरिखा हाव जासिगोन अरे बाबू फोन दोसेलाय इसो मा जाखा माने मोनसे मोजां खोथा दंलै बाबू थरन्थ मा खोथा माबा थाबायनो बुं जा टाइम गैया एसे थाबैनो बुंबा मोजां जायो मानोना जोंहा टाइमा गैमारा आरोखि माने नोंसिना फै आरोखि बेबाराव इमिले दाराय नागिरदों नोंसोर बयबो साख्रि जादो इसोर आफानो खोन्थाहै बे बाराव नोंसालायबो गाखोगोन होननानै खोन्थाहै मोजाङैनो इसोर बे बाराव बोरायनि चान्स गैया नाब्ला दं सेंग्रानि जुग जाहैबायथ' इसोर फिसा गाज्रि जालाया होनबा बेखायनो आफाखौ जनो थिनै इसोर खोथाया गायजागोन नाब्ला मोजां गाज्रि आफानो खोन्थाहै बेयावबो थाफै नोंनाव बिगुरा दिखाय देवानि खालामनो फैदों देवानि बाथानि
सुरेना नोंखौ मदद खालामनो बिया नोंसोरल' थिग था जाहाथे बियो आंनि हेंथायै दस्रा मानसिफोरखौ आवलायनो हाया बेखौल' गोख्रों नोजोर जागोन बाराबा दुग्रो मोनगोन बे सिनायाखै बे साला मानसिखौ बारा नायना थाजाया बेबादि थिफुलाखौ जेयाव फोनांनानैसो गारगोन आं बे सालाखौ नोंल' खालि समा फैग्रोथों नङा होमबा जागोन इसोर मा जाखो नाद्ला दं अ मा जाखो दा बुंसै इसोर दाना रांथायबाला दै लोंना लाग्रोदो अ जिरायना लाग्रोदोलै नाद्ला इसोर दैखौ लोंग्रा लाग्रोनांगोन दे इसोर नै दै ग्लाससे लाबोलाय फासोदि एसेबां गारमाफोरा हलायखोब्रा नोंखौलाय नाद्ला भाई खोथाखौ खोनाब्ला नोंसोर हाबो दै गाङो सोर लोङो दैखो नै नाद्ला दं लोंनोनो लाबोआसै लाबो लोंग्रा लागो थांसै आङो लोंना लादोलै नाद्ला भाई होमबासो मेंगासिगोन नोङो एफा दै गांजासे मैया बारा लोंदोंदां माथो थं दाबखारबाय इसोर बिदि नङालै 9 बाजि न इसोर दे बुंदो दाना नोंस्रानि बाबु सरन्थ'आबो बे बाराव इलेक्सन गाखोगोननो बे जेब्लाबो जानो हाया इसोर जानो हाया माने आंखौ जा खालामनांगौ खालामना हरबाय माननिफ्राय सनमान खनदोनासै मा खालामा इसोर मा खालामा माने आं बुंदोंमोन फिफा फिसाला गाज्रि जालाया होनबा बेयावनो आंखौ गस्लायाव हमनानै बुंबाय गाज्रि मोजां आफानो खोथाय बेयाव उल्था दा बुंफै नङाब्ला बिगुरा जिगोन जाव इसोर आंनि हेंथायै थाङोब्ला रावबो रेहाय मोननाय नङा फिसा जानानैबो आंनि फिसाब्लाबो बे जुदि बादगा खामानि मावोब्ला आं बेखौ सहजै हगारनाय नङा जोंहा सरन्त बाबुआ खोथाखौ मोजाङै सानब्ला हामगौमोन खोथाखौ सानगोन भट होग्रा रायजो राजाफ्रा सोरखौ देरा होनाया मोजां आंखौ ना आफाखौ आफा देरहालाङोब्ला बिधान सभायाव बेफोरबायदि मेगन गोजा देखाय नाथाय बे न'आव नङा कुट्टा आंनि फिसा जानानै आंनि हेंथा खामानि मावनो ओंखारदोंना राजखान्थिनि बेलायाव फिसा फिसाया जेबो सोमोन्दो गैया नोंसोर बायदिया बिधान सभायाव थांनानै चेयार टेबोल बुफायनो जेबो गोहो गैला आरो समायलाबो आंनि सिनाय जागोन नङाबा दानि सिनायसो गावथारगोन मा जाखो सिलायनि गुलिजों नों सालाखौ सिगिनो हानाय नङा आफा फाजि नालाय नांगौ फाजि थां आयै आफाखौ मोजां बुजाय जाहाथे बे इलेक्सनाव गाखोआ आरो नोंसोरबो थिखा चलो नोंखौ गावथारगोन आंनि फिसाब्लाबो नोंखौ गावथारगोन दै दरा मा गुलिया जोब्बाय कुट्टा आगान सेदावगाय जिउआ जोबलांगोनबो सरन्त नों खेला दोनजोनिफ्राय खेला खालामनो दाथा बे न'आ नोंनिल' नङा आंनिबो आरो मोजाङै था नङाबा साफा साफा गावथारगोन आइदैमु मा जायो नोंना खबर नामा नोंना लाबोदो ज' जाखानोसै दे थांमाबा लिंना लाबो गाबोन थिनहरदो खोरोमदावखौ गोब्रबना फैथोंसै बेरामखौ जागोन फै जागोन दे जादो खोरोमदाव आं जाबायानो दे आं उनाव जानोसै ओंखाम ओंख्रि रानना होग्रोनोसै आं खोरोमदाव मा माय नों गाबोन बाबु मेब्लानो रां गोजानै होना फैब्राव थांनाय समाव बारा रां मोनलाङाखै बियो आं थाबैनो हरगोन होनदोंमोन बेनो जागोन दे गाबोन फुङाव थांबानो जाबाय जागोन
मादि हायना होखोनो आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव बोखोरांनि सान जाना नोंदि बरायो नोंनि अनसुलि सावगारिया आंजों गेलेफैयो जोमै अखोराङाव नों मुक्ति जाना गोसारो मा मुंजों लिंगोन सना मिथि मोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया गोसो जायो बिरलांनो नोंजों आंजों अखोरां साया आंनि मिजिंआ जोमै जाना नोंजों गेलेयो अखोरां साया मा मुंजों लिंगोन सना मिथि मोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव मा होनना फिनबावगोन आं नोंनि अननायखौ मा रावजों बरायगोन आं मोजां मोननायखौ मादि जादु खालामखो नों आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव आं थांसै आमाय दे
राङा रोजानायनि बारा दं माखासेखौ नों गारि भारा आरो जानायनि उनाव खरस खालामदो गाबोन फैफिनदो जागोन दे मोजाङै रायलायना गोमागोन दे थांसै आनै दे मुं दे मा खालामदों मेब्ला मालथि दिहुननो हाखा आं थाग्राखौलाय सोंनानै फैदों मारै न' खबरा बयबो मोजां मा जाखो खोरोम गाननो लाबोदोंमोन आं गैला माथो सोरबा सहाय नामा गैला है जेबो नङा दे नों थांनानै आफानो बुंदो बेनिफ्राय थाबैनो लाना फैदो आं थांनोसै होनबालाय माने गाबोन थांदो ना है गोसोखौ मोजां मोनथांसै आं थादो दे बिदिब्लालाय आंबो रिभलभार गंसे बायनांगौ जाबाय मानोसै बेखौलाय मै गावथावा मोसा गावथावालाय आजिखालि मै मोसानि जुग गैलालै मानसि मोसानिसो जुग जाबाय आंबो फिसा फिसौ लिडार जाहैबाय नालाय नंखायनो गावखौ बासायनो एबा मानसि मोसाखौ सिगिनो रिभलभारखौ नांथारगौ जादों आदाय सोर मा खालामदों ए नै नोंबाजैजों माबा माबि रायलायगासिनो दं फै जिराय फै दे जागोन दे रिभलभार गंसे बायोनो नों दा लिडारा नंखायबो नङा आदानो गंसे नांथारगौलाय बाजै नुवाखै दाखालि सरन्थ'आ रिभलभार दिन्थियाब्ला बिफाजों गेलेखासिगोन इसोर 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 हा मानोसै आरो मानोबाव इलेक्सनाव बिफायाबो गाखोयो फिसायाबो गाखोयो बेखौ लानानै सानैजों जालायखेथारदों जा जालायनांगौ जालायथारदों फिफा फिसानो गावथारलायनो नागिरथारदों सोर माथो इलेक्सननि थाखायनो फिफा फिसा गावथारलायबाय बिफाय नांलायनायावबो रिभलभार नांगौ जाना फैदोंलै बाजै आजिखालि आंनाथ' रायबाबो जाया बुनो नागिरबाथाय माबा उल्थासो आंनि खाब्रायो ओंखायनो रिभलभार गंसे मोनब्ला आंहाबो आमुखिखौ दबथायनो एसे गोरलै जायो आरोलै बाजै बिसि गावनोसो रिभलभार नांगौ आरो नोंसोरनो गावालाय बाजै सिगिनानै गावनि खबियाव लाबोगोन आरोखि इलेक्सननि सिगां सिगां गंसे लाथारलै आदा नों नायनोबा सोरनि खोथालाया नायनोसै आं बेखायनो पुलिसनि साख्रि नागिरदोंलै आदायसो सिलाइ दांनो मोननायनि माथो दाबो जायाखिसै आदायसो जागोनलै नाब्ला आं नाजागासिनो दं नाथाय पुलिसनि साख्रि नागिरनोब्ला बेल' रांजों जानाय नङालै बोरो नों आंनो माबा जरासे होफैबावनो होननाया खोमानिया जागोन गाबोन समफोरो लाबोनो होबाय थागोन आङो दे नाब्ला नोंनिया थाबबानो आंनियाबो थाबलै बिदिब्ला थांसैलाय आदा दे आं हले साख्रिनि थाखायनो हा हु फानखाबायलै दा सनायाबो थांसिगोन मोननाय बादि नांना होबानो जाबाय नों जिंगा दासैलै नाब्ला आं दं सिया आदा सिया दे आदा थादो बाजै थादो इसोर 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 राङाथ' गबजोब्बाय साख्रिया होनो हायाबासो सनाखौ होफैमारब्ला सुखिदारखौनो खालामना होनसै खोरोमदावखौ दस्रायाव थांना फरायनो थिनदो हामाया थैजासिम बेनि थाखायनो जोंहानो बैलांबाय जाम्बि जाम्बिब्लाबो सिबाय बेसेबांदि गिदिर मिजिं थिनानै दंमोन बियो गावनि खांनाय फिसाखौ बिए पास खालामहोनो नाथाय हायाखिसै बियो गावनि थैनाय मिजिंखौ मोगथां जाफुंहोनो थैनाय समाव खाराव माराव खावलायलांदों बियो गावनि फिसाखौ जेने थेने बिए पास खालामहोनो दिनै जुदि जों खोरोमदावखौ होखारहरोब्ला बेसेबांदि इनाय जागोन नों खेबसे सानलाय फुलस्रि इनायखौ सानब्ला संसाराव सोलिनो हाया एफा गिदिर सेंग्रा सासे मानि ओरैनो फिसिगारनो हायो आरो बेखौ फारसेथिं मावग्रा दांग्रा गैया ओंखाम ओंख्रि संनाया खम खस्थ' आंसो मिथिगौ बेफोरखौनो हौवाजारालाय मा मिथिनो बबे गसाया नोंखौ बिमा दाना हरखो आं एसेबो बुजिनो हायाखिसै फुलस्रि नोंखौ
फैबाय खोरोमदाव बाबुआ मोजाङै दंथ' खोरोमदाव मा जाखो माफोर जादों नामा खोरोमदाव नों हरनाय रोजाय रांखौ आं गारि खावजालांनो हामानि रांखौ खावजादों बेफोरखौ मा होनदों नों खोरोमदाव बिजेब्लाबो जानो हाया रांखौ नोंसो लाखोमादों आनै नों लाखोमादों फुलस्रि आनै आंनो नोंखौ मा होनानै फोथायहोबावनो आंनि भाग्यआनो गाज्रि खोरोमदाव दिनैनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैला फुलस्रि आयै आनै नोंनि बिथोनखौ रुजुनानै आं दिनैनो बे न'निफ्राय ओंखारलांगोन खोरोमदाव आं थासान्दियाव नों बे न'निफ्राय दा थां आं होनदों बे न'निफ्राय दा नों ओंखारला फुलस्रि इसेबां अन्थाइ बिखानो सासे मावरि गथ'खौ होखारनानै दुखु लैथोआव आरो फोजावबोनो नागिरदों नों दा नों ओंखारला पापि नङाब्ला खोथा दिगदार जागोन आनै आं ओंखारलांगोन खोरोमदाव नों थांनाङा खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आं आरो फिन नोंसिनि न'खौ अरफोजोंब्ला सनानि संसारखौ आं थेर बेथेर खालामला खोरोमदाव नों थांनाङा आं थानायाव नों जेबो दागि आफा नों खोरोमदावखौ लाखि आफा नों खोरोमदावखौ थांनो होनाङा खोरोमदाव नों दा थां फिसा नों दा थां खोरोमदाव दागाब दैमु दागाब आं उनाव फैफिनगोन दैमु दागाब थादो दैमु खोरोमदाव नों दा थां खोरोमदाव आयै नोंनि न'आ बबाव सोर जाखो नों फिसा आंखौ आइ होननानै गाबज्रिदों आंनि न'खौ सोंदों आं सासे बिमा बिफा आन्दायजानाय दाउसा मावरिया मालायजों रायजानाय